रायजोफोर भगबाननि नामाव गरसे गरनै होलांदो जेसां हायो 200 300 500 भिखारि फिसाखौ एसे अनदो एसे सहाय खालामदो आफाफोर आइफोर आब'मोन भिखारि हाब थाइनै फैसा होलांनानै आंखौसो भिखारि होनबावदों अ सेंग्रा ओरै फै मामोन नों आंखौ भिखारि बुंदों नोंसो भिखारि नों भिखारि होनदों आंनो थाइनैल' फैसा होदों नोंखौसो भिखारि बायदि नुयो न' बेखौ ला सुआदा गावहासो भिखारि बेनिखायनो आं 10 थाखा होनायखौ लाना थांबाय आफाफोर भगबाननि नामाव होलांदो रायजोफोर होलांदोलै आब'मोन 200 300सो फैसा गैयाहाय बाबा दे आं मिन्थिखागौ सिख्ला मानसिनाव बारा फैसा थाखाया सेंग्राफोरनिफ्रायसो खिरायना जाखायो ए मा बुंदों नों फैलाय लोगो औ बुंबाय ओइ भिखारि बेस सोरखौ बुंदों आंखौ ना औ नोंखौनो बुंदों हाँ बोलो क्या बात है भिखारियानो हिन्दीसो रायलायबावदों मा भिखारिखौ हिन्दी रोङा सानदों नामा नों जानो हागौ नों अरिजिनेल भिखारि नङा जानो हागौ नों भिखारि जानानै फैसा थगायना जाग्रा Yes you are right नुबायना लोगो भिखारि हेलौ बन्धु मा खबर भिखारियानो रेडमि मबाइलसो लाबावदों आं अफिसाव दं बन्धु उनाव लोगो हमगोन जागोन दे बन्धु नों माने अरिजिनेल भिखारि नंमारा भिखारि जानानै लामा सामायाव फैसा खांथिंनायानो आंनि पार्ट टाइम जब ओइ लोगो थ' थांसै बे भिखारिनि लारायबाय नामा थौदोहाय लोगो Woi Asul, agak peta kebra. खोन्थादो ब्रा आंनो बुंनानै खोनासंमारनो आंनि जारिमिनखौ नों औ खोनासं बिदिब्ला आयु सिख्लाफ्रा मासे समायना समायना जारौ जारौथारलै सासेसो फरायनो हानायबा हामगौमोनलै
लोगोफोरा इ सेंग्राखौ नाहरलाय जोंखौ बोरै गल'ल' नाहरबाय थादों नंमार गथ' ओइ सेंग्रा माखौ जानो बायदि नायखो सिख्लाफोर नुफेराखै नामा जानोबो आंना नोंसोरखौ नायदों सनाफोर सनासो हरदों बियो ओइ सेंग्रा ओरै फै मानोलै ओइ सेंग्रा खाथियाव फै थ' लाजिलां सिख्लाफोर नोंसोर फै खाथियाव बुंदो मानो लिंहरामोन आंखौ बुंदो बेखौ आइया मा खालामनो नागिरदों नोंसोरलाय आंखौलाय नों जोंखौ जानो बायदि नायदों आरो खेबसे बावनोसै नामा जालानि नोंसोर घटनाया बिदिसो आं सिख्लाफोरजों सोबा जानानै जोबोद दुखु मोनदों आरो आंखौ रामोनदा खाफालमोनदा हिनजाव मोनासै होननानै बुंबावदों दाथ' नों थाबिस लानांसिगोन सिख्लाफोरनि सावाथ' नांखायो थैबाय दानाबा मा जाबावगोन थौ आइनाव जानाव आइनाव जायाबा बहा थायो सोरगोफुरियाव थौ बिब्दिब्ला Om Namah Shivaya. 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 Om Wow, moजाङैनो दं माथो खुलुमबाय बाबा जाथों फिसाफोर बाबा बुं फिसाफोर नोंसोरा मा खहा जादों खैफोदाथ' जोबोद गिदिरथारलै बाबा बेखौ सिख्लाफ्रा सासेबो नाया बेस्रा जोबोद दुखु बे आयनायाव नोंनि महरखौ नाय बेथ' आंनिसो महर माथो बाबा सोरगिदिं नायनानै आं हमनो हाबाय नोंहा सोबादेर ग्रह नांदों मा आंनाव सोबादेर ग्रह नांदों मा खोनाफेरा दिनैसो गोदान ग्रहनि नाम खोनाबायलां बाबा बे सोबादेर ग्रह होखारनो मा राहा दं फिसाफोर राहा दं नोंस्रा जोबोर गिदिर फुजा होनांगौ दं बे समावनो आं बिसोरनिफ्राय गोग्गोम लुटिनांसिगोन ओइ बाबा मा सानहाबखो साननो गोनां जादों बुंदो बाबा मा फुजा फुजाखौ आं होनो हागोन नाथाय नोंसोर आंनो
6,000 रां होनांगोन। बाबा 6,000 रांल'सो आं होनो राजि नोंनो। र' ओम शांति ओम शांति ओम शांति। दे बाबा थाब खाना हो मन्त्रफोरखौ मोजाङै रायना हो। आखाया हर ओम जारि लं सासे दं थाब हिनजाव मोनबाय थाथों सिख्लाफोरजों सेवा जाबाय थाथों। हाबा जाखांनाय उनाव हिनजावसा सानै हौवासा सानै गथ' मोनथों। ओम स्वाहा। एबार बे आयनायाव नाय। बेथ' आंनिनो महर माथो। एबार नायफिनलाय। फोथायबाय आं आयना अजा नोंखौ 99%। हरदो दानिया फैसाया फुजानि नामाव। जागोन दे बाबा आं दा एकाउन्टाव सोना हरगोन। खुलुमबाय बाबा। लांदां फारानि हाथाय जानो थांनायाव सौग्रावनाय सिख्लाया सरिया दा बुंलायलै। ओइ आसलफोर जिरायनो नामा? औ आसोल जिरायदों। दे जिराय नोंबो बावनो। जागोन। खासनि गानबाय खोलानि सोबादेर ग्रह दानबाय ना एबार आंजों सिख्लाफ्रा आंनि खिथु खारफायोना खारफाया? दानि अजा गोदानखौ बारा फोथायजायालै। नों फोथायाब्लाबो आं 99% फोथायो। नंगौ नामा? नायहर हनै सोर फैदों। बेनोमोन दाख्लै आंखौ सोबानाय सिख्लाया। थांदो आसोल। सेंग्रा मा खिथु सोरबा जानो लुबैदों नामा? आं नोंखौ गोसोथोबाय नों आंखौ गोसोथोआखै नामा? नाङा माथो जोंबायदि सेंग्राखौ। ओइ र'। Kadang-kadang jalan dan asal ini jalabain ali sekolah berjingdu. Masal, bener nene kasih gannya. Mata zezang orang baca. गोरोन्थि जादों गोरोन्थि। मा गोरोन्थि आंनि? खोनासं। ओम जारि लं हिनजाव सासे दं थाब हिनजाव मोनबाय थाथों सिख्लाफोरजों सोरबा जाबाय थाथों। मोसौ नांदेरनाय सिगाङावनो मानो खोन्थायासै आंनो? आंलाय सानदोंमोन मन्त्रआनो बिदिनो खादां। थौ बिदिब्ला आयना अजाखौ दामनांगौ। पार्टि होनांगोन। थौ। रब्रा थाबायनो हायाखै। खोथायानो लं थाङोलै। र'। ओम नमः शिवाय। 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 ओइ आयना अजा रथ'। मा जाखो फिसाफोर? मा जाखो जोंनाव नोङो?
आइदि मा जाखो फिसाफोर नोंहा दिनै सोरबा जानाय ग्रह दंमोन नों गावनि ग्रहखौनो मिथिया मालायनि ग्रहखौ फोसाबनो फैदों हर जलंनि आङो होदोलै बेखौ आइनाव जाखो बारसिनदों हाला फैसा थगायना जाग्रा नोङो मोसौ फाननानै 6000 थाखा हरदोंमोन आं थगायना जायाखैलै बाबामोन आंनि बे दासार जाब्लानानै फैसा थगायना जानानै आंनि पार्ट टाइम जबसोमोन आरो बिदि सिनबावदों नोङो अजे लाबाय साला थगायना जाग्रा नोङो दौदो थांसै खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि एपिडि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव बरायबाय नोंथांमोना जोंनि आयना अजा फेस्ला सावथुनखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो मोजां गाज्रि कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो नोंथांमोना जोंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव गोजोन्थों बाय बाय रायजोफोर एक्सन है आरो खेबसे बावनोसै नामा जागोन नोंसोरजों नोंसोरखौ नायदों जारावमोन मालदां फारानि हाथाय जानो थांनायाव सौग्रावनाय सिलाया सरिया दा बुंलायलै ओइ आसुफोर जिरायनो नामा औ आसो जिरायदों दे जिराय नोंबो बावनो जागोन